Banner बानायफैदो जों banner नै मेचिन अफिस हेल' मा बानायदों जोङो क्रिसमासनि बेनार बानायफैदों मैया बानायदोंमोन जायासै मैयानिया मिस्टेक जाबाय स्पेलिंआनो दायो नै बानायफैदों गोदान हाग्रालाय मेचिनफ्रा नायनोबा नायनो मोजाङै biasanya kamu beli kue di baru last tuh. Kalau aku ini bisa biaya pakai lu. Lu kan minta aja itu mau biaya beli sana kan mau pakai itu. Jadi ada kalau itu mana ini mau. Lu kok dia malu. Oh, jangan tangan ini lagi gini sih. Aja. Enggak jadi film gitu. आसुगुरखौ बाहागो Akuan खानानै सादों आंहा Arugan juga lagi. आसुगुर हानानै माइ सौरैबाय जाबाय साला साजोबदों आखाइखौ हमनो हायाखै होनबा केमेरा सनजालायबाय थायो Kitian berapa? Kitian berapa? हासिब नायखायाबा दंनाव बनलाय थाखाया हेल' मा रावबो नाया गासिबो नाय नोंथांमोना नायबासो नै सोर फन हरदों नाय नै आनानिया कलिं फन हरदों गाइस मा रावबो नायाब्रा लाइभ ए बावदों रायलायहरदो हेल' स्वाद हा नै जाखासिगोन माबा बेनार बख'नो नामायदों बख'नो नामायदों बेनार जुता दखाना खुलिगोना खुलियाखै पात्ता गैया इयो ओइ आनलाइकसो होबावनांगौ नायनाय नटिफिकेसन होदों दा र' इथिं खिथिना आङो हेल' रिप्लाइ खालामना होनो नाय माथो चार्टआलाय लाइभ चार्ट हरजायाब्रा जाया हेल' नै जोङो अराङाव दंफैयो अराङाव बरदेननि क्रिसमासनि बेनार बानायफैदों माथो बेगानो जाला माथो नै नाय गाइस सानै जाबाय वाचिं नै दायो थुगासिनो प्रिन्ट खालामसिगोन बेयाव नाय मैया बानायफैदोंमोन मिस्टेक जाबाय जोंनिया माबा स्पेलिंआ आरो दिनै बानायफिनदों आरोना लाइक डान एडभान्स विशिं मेरि क्रिसमास अके नायमी सान दैमारि थैंक्स फॉर वाचिंग दिस लाइव वीडियो ओके मिथिं बानायगासिनो नै माबासिगोन मानसिया मोलेले होनदों कलेजआव माबायाव आं जासिगोन गाइस खालामनाङा नायबाय था माबायदि जायो बरिया देखायगासिनो जों नै माथो खारबायसो नयमी बेलाय गसिगोन गाइस नै नायदो नायफैनो माथो सोरबा कमेन्ट खालाम कमेन्ट सोर नायदों लाइक डन एडभान्स विश मेरि क्रिसमास ओके
Gosigon ro gosigan. Satam komen kalam soर नायदों komen kalam guys. निकल गया Nih जासिगोन. Mau saya ini bilang खाजोब्बाय नों माबा खालामना होननानै नै गसिगोन मा कमेन्ट हरो हरजाया दहायबा नोंना कमेन्ट हरजानाय मिथिया आं di nunggu anak nama awas lah ini promotion aja nunggu koro YouTube boleh lagi ada baik kali sudah sering dah ile dari baik nih gosigan Hi, hello, it's me Siman Vlog. Hello, hi. Nih, mari खाजोब्बाय sih. Komen kalam soर नायदों. mereka kusigan di village गथारसिगोन इथिं दोङो नै जोंनि बेनारा जोंनि बेनारा जों बेबायदि कालारनि होदों आरोना रेड कालारनि बियो माने लामायाव थागोन निउ इयारनि हेलो सोर नायदों कमेन्ट खालामलाय dia kayak माथोखौनो दङ आगाराव साइज खोना हायो नै नों जासिगोन thanks for watching guys ini lihat anda bisa dengar ada godin kena sih Soleh. Komen kalam satam जाबाय नायनाया komen Borian serba Borian local blogger thank you नायबाय था गाइस नायबाय था नै प्रिन्ट खालामहांजेनबाय फुलाबानो जायो फिरुसथ' आरो लकेल ब्लगार अ माय गड अराङाव मैयानो बानायफैदोंमोन बेनारखौ मैयानिया स्पेलिंआनो मिस्टेक जाबाय ओमफ्राय दिनै गोदान बानायफिनदों आरो माबायदि सिथाबनो हायो ना बेनो Pamsin aku. Kamu? Nanti lah, udah nyepekan. Plotter beli gue nih. Plotter? Bisa benar. Tapi itu yang mau gue sih aku. Masuk dengan mana dia? Gopal ya. Mana input device atau output device itu? Output itu apa monitor? Arjen baik full kasihnya. Nusina apa di ini udah yang dipakai kayak gini ya? Paper kok. Nih, kartu lah nih. Oh ya, nih. Colorful nih. Serang. Sorry. Mabazat London. Minta baru ini ada kan? Nah, serang dulu bakti charge sekarang baik.
Happy New Year 2023. Itu aku. बेयो मोनसे जाबाय आरो मोनसे दंबावो बे लामायाव होनायनि माबायदि सिथाबो नायो फुला लांबाय थानायानो आरो मोनसे गबावगासिनो नै रावबो नायासै माथो नायदो थाब थाब बे नयमियासो आरो Iya, bersama. बे गाहायनिया मोनसे जाबाय नै नायना ला नोंथांमोना itu paling. Jadi ada mana ini hoy. Baru dia apa kita review itu mana. Mana ni dia kalau dia paling. Aku ini sini berapa itu kono. Ini kita dulu dah hol. Report gile. खोमसियाव थाबायग्रा फोलेरा गेदेर नुनो मोनबाय गोथैनि दरसि दरलाबनि हादराव थाबायग्राफोरनि सायाव बे बाइबेल सेरिखौ सोर होदों बिसोरनो निपुनमोन ओइ माबानि बरदिनो आरो बेयो माबायदि फुला लांबानो नाङो जेनेबा मोनसेबो मैला गोलैदेरादि आसरितसो मोनबाय आं बे खा ओमफ्राय बेयाव माबायदि फुला लांबानो नांदेरनाय जाबाय नै गाइस नायना लादो दे होमबालाय जों बेखिनियावनो भिडिअखौ एन्ड खालामनोसै आरोना नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौ आरो शेयार खालामदो आरो एसे सापर्ट होदो मायाव खालामो मोनलाय Oke itu.